खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावबाय चिफ इलेक्शन कमिशनार सुशील चन्द्रा बिथाङा बिधानसभा बिसायख'थि जानो गोनां मोनबा रायजोफोरा जाहैबाय इउपि पान्जाब उत्तराखन्ड मणिपुर आरो गवा इउपिआव मोन 403 मासिनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन बिसायख'थिया मोन 7 खोलोबाव खुंजागोन अक्ट'फोरा फेब्रुवारि 10, 14, 20, 23, 27 मार्चनि 3 आरो 7 पान्जाबाव मोन 117 मासिनि थाखाय बिसायख'थिया जागोन बिसायख'थिनि अक्ट'आ 14 फेब्रुवारि उत्तराखन्डआव मोन 70 मासिनि थाखाय बिसायख'थिया जागोन बिसायख'थिनि अक्ट'आ फेब्रुवारि 14 मणिपुराव मोन 60 मासिनि थाखाय बिसायख'थिया जागोन अक्ट'आ फेब्रुवारि 27 आरो मार्चनि 3 गवायाव मोन 40 मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन बिसायख'थिनि अक्ट'आ 14 फेब्रुवारि मोनबा रायजोआवबो काउन्टिं एबा भट साननाया मार्च दाननि 10 अक्ट'आवनो जागोन चिफ इलेक्शन कमिशनार बिथाङा फोरमायथिदों दि 15 जानुवारिसिम कभिड-19नि थाखाय बिसायख'थिनि मुङाव जेबो रड श' साइकेल रेली बाइक रेली खालामनो मोननाय नङा 15 जानुवारिनि उनाव कभिड-19नि थासारिखौ नायबिजिरनानै बिसायख'थिनि थाखाय गोदानै गाइडलाइन फोसावगोन होननानै फोरमायथिदों लोगोसे जेब्लानिफ्राय बे मोनबा रायजोनि थाखाय बिसायख'थिनि अक्ट' फोसावदों अब्लानिफ्रायनो बे रायजोफोराव मडेल कड अफ कन्डाक्टआ जागायजेनबाय क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव बाजारनि बाजै हटेलनि बिगोमा धनन्जय ब्रह्मखौ सिनाय मोनै दुथाङा बुथारनानै फासि होना गालांनायनि अजद धनन्जय ब्रह्मनि बिसि आरो बिगुमै जानाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 9 रिंगासिमावबो न'आव सौफैयैलाय फन हरनानै गोबांनाव खौरां लाहरदोंमोन अब्लाबो जेबो खौरां मोननो हायाखैमोन उनाव हटेलनिनो खामानि मावग्रा सासे आइजोआ अमा आदार हैनो थांनायावसो माल दोनग्रा गडाउनाव फासि नांनानै थानाय हालोदाव नुनो मोन्दों फोरमायथिबावनाय बायदिब्ला न'नि थिङा गसंब्लानो खर'आव नांखायो आरो धनन्जय ब्रह्म बिथांखौबो जस्लंनाय हालोदावसो मोन्दों लोगोसे दुरुङाबो खुनुरुखुमै फाननाय बेनिखायनो बे जाथायखौ फासि नांनानै जिउ फोजोबनानै लानाय होननानै फोथायनानै लानो हायाखै सोरबा सुबुङा बुथारनानै फासि नांनायनि महर होनो नाजानायसो होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला काजिगाव बाजाराव सिगांनि समनिफ्रायनो सिखाव दाखायतनि गेंआ बेरायबाय थाखायो बेबायदिनो दुथांफोरा गोबां रांबो सेख'खांबाय आरो गलानिफ्रायबो लुथिखांबाय बेनिखायनो बे गेंजों सोमोन्दो थानाय सोरबा दुथाङानो रांनि लब जानानै एबा मेगन सानानै बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों लोगोसे 7 सुबुंफोरा गोदोना सेरनानै बुथारखांनायनि उनाव फासि नांनायनि महर होनो थाखाय बेबायदि आलायनानै गालांदों जानो हागौ होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो काजिगाव बाजाराव बिथांमोनहा नखरसेल' बर' बेनि थाखायनो बेनि सायाव गोजौ थाखोनि बिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामदों आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखायबो दाबि खालामदों बाजै हटेलनि बिगोमा धनन्जय ब्रह्मनि अनजालि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा हटेल होयोब्लाबो जेबो गैजाया फिसा सासेखौ माबोरैहाय फोरोंलांनो हागोन बेखौसो बिसि फिसाय सावरायोमोन आरो फिसाय धनन्जयआ रावजोंबो सुथुरबो गैखायामोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला धनन्जय ब्रह्मआ 42 निफ्राय 45 बोसोर बैसोसोनि गेजेराव जागोन आसाम सोरखारनिफ्राय सौफैनाय गोदान बिथांखिफोरनि मुलाम्फाखौ बिटिसि सोरखारा गोबां सरासनस्रा सुबुंफोर आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि मददगिरिफोरनो होआखै होननानै अजद होदों भटार पार्टी इन्टारनेशनेलआ क'क्राझार जिल्ला कमिटि भटार पार्टी इन्टारनेशनेलआ खौरांगिरि मेल खुंदों बिथांमोना फोरमायथिदों दि आसाम सोरखारनिफ्राय रायजो राजानि थाखाय जि अरुणोदय बिथांखि किसान सम्मान स्किम बायदि बायदि सौफैदों बिटिसि सोरखारा बेफोरनिफ्राय गोबां सरासनस्रा सुबुंफोर आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि मददगिरि बिथांमोनखौ गोजानाव दोनदों बेखौ लानानै बिजेपि सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ सोंखारियो होननानै फोरमायथियो बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा थोंजोङै बुंथियो नोंथांमोनहा गुबुन दोलोनि बेनिखायनो बे मुलाम्फाखौ मोननाय नङा जायनि थाखाय मोननो गोनां नखराबो बेफोर मुलाम्फाखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों जायनाखि बेफोर बिथांखिफोरा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय सौफैनाय बेनिखायनो जेबो धोरोम बासियालासे जेबो जाथि बासियालासे आरो दोलो बासियालासे बयनोबो समानै होनो नांगौ होननानै फोरमायथियो लोगोसे बुंथिबावदों दि सिगांनि बिपिएफ सरकारावबो बेबायदिनो खालामोमोन नाथाय प्रमद बर'आ बिसायख'थियाव परिबर्तन एबा सोलायनाय लाबोगोननि स्ल'गान होदोंमोन नाथाय सिगां बिपिएफआ जेरैबायदि खालामबोदों एखेखौनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखाराबो खालामदों होननानै बुंथिनायजों लोगोसे सोलायनाया बहा गावजों गावनि गेजेराव फारागथि खालामनायानो सोलायनाय नामा होननानै गोख्रों रावजों सोंथि खालामो बिथांमोनहा
फिन लुथिनाय जाथाय बे खेबाव लुथिग्राफ्रा पेट्रल पाम्पआव लुथिदों। गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय बर्निहाट पुलिस थानानि सिङाव 14 माइलनि पेट्रल पाम्पआव जादों बे लुथिनाय जाथाया। पेट्रल पाम्पनि मेनेजारा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 5:30 रिंगासो समाव सानै दाखाथिया पालसार बाइकजों फैनानै पेट्रल पाम्पनि केश काउन्टाराव हाबनानै सासेया AK-47 राइफल आरो गुबुन सासेया पिस्तल दिन्थिनानै गासै 2 लाखनिफ्राय 2,50,000 रांसो लुथिनानै लांदों। रां लुथिफुबाय थानाय समावनो पेट्रल पाम्पनिनो सासे स्टाफा बायजोनिफ्राय रां लानानै फैगासिनो दंमोन। बिथांनिफ्रायबो रांखौ सेख'नानै लांदों आरो बिथांनिफ्राय 50,000 रां मोनलांदों होननानै फोरमायथिदों। दाखाथिफोरा फैनाय समाव AK-47 राइफलखौ प्लास्टिकजों खोबनानै लाबोदोंमोन आरो गोसोम गाननाय जोमनाय गानजोबदोंमोन, खर'आव हेलमेट गानदोंमोन आरो खुगाखौबो खाथेदोंमोन। दाखाथिफोरा पेट्रल पाम्पनिफ्राय रां लुथिनाय जाथाया गासैबो CCTVआव सेबखांजादोंमोन, नाथाय मोखांखौ होथेजोबनायनि थाखाय सिनायनो मोननाय जायाखै। बे लुथिनाय जाथाय जानायनि सायाव बर्निहाट पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे ओनसोलाव लुथिनाय जाथाया सिगांनि समफोरावबो जाखांबाय, नाथाय AK-47 राइफल लानानै लुथिनाया बेनो गिबि खेब। बेनि अनगायैबो दासान्दि गलाफोरावबो सिखाव खावनाय जाथाय जागासिनो दङ। रुनिकाटा बाजारनि गलादार उपेन बर्मन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि गलानिफ्राय सिखावा लेपटप, मबाइल, कम्पिउटार, हार्ड डिस्कनि मुवा बेसाद, मेम'रि कार्ड, गासै फ्राय 2,50,000 रांसोनि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि गलायाव सिखाव खावनाया बियो 3थि खेब। सिगांनि समफ्रावबो खावनाय जाथाया जादोंमोनब्लाबो बे खेबाव सिखावा बांसिन मुवा बेसादफोरखौ लानानै थांदों होननानै दुखु फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि बिथांनि गलाया रुनिकाटा पुलिस थानानि साखाथियावनो, थेवबो बिथांनि गलायाव खेबले खेबले सिखाव खावबाय थानाय जाथाय जायो। पुलिस थानानि साखाथिनि गलायावनो बेबायदि जाथाय जाबाय थायोब्ला सोरनि सायाव रैखाथिनि मिजिं थिनानै थानो होननानै बुंथिनायजों लोगोसे COVID-19नि बेबायदि थासारियाव खनले सिखाव जाबाय थायोब्ला माबोरै जिउ खुंगोन होननानै दुखु फोरमायथियो। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय पुलिस प्रशासनखौ खावलायो आरो बाजार कमिटिया मोनायाव डिउटि होग्रा होयोब्ला गाहाम जागौ होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। मानव सेवा संघ NGOआ गोरिब सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होदों। मानव सेवा संघ NGOनि आफादगिरि बिरखां बर', गाहाय नेहाथारि नरत्तम राय, गाहाय बोसोनगिरि बिन'द ब्रह्म बिथांमोनहा गोरिब दुखिया सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि गासै गंबा गामिनि 75 नखरफोरनो गुदुं सिखौ राननानै होनाय जादों। मानव सेवा संघ NGOखौ थांनाय 2017-18 मायथाइयावनो रेजिस्टार खालामनाय जादोंमोन, नाथाय बे समाव बिथांमोनहा सुबुंफोरखौ सिबिनो हायाखैमोन। 2020 मायथाइयाव जेब्ला लकडाउन जादों अब्लानिफ्राय सुबुंफोरखौ सिबिदों। 200सो नखरफोरनो माइरं, दालि, मास्क बायदि राननानै होदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जायनाखि बिथांमोननि थांखिया सुबुंफोरखौ मदद होनाय, बेनिखायनो गामि गामि हाबनानै जेसेबां हायो एसेबां मदद हैनो नाजायो होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि सोरखारनिफ्राय गोरिब सुबुंफोरनि थाखाय गोबां बिथांखिफोर सौफैयो, नाथाय माखासे दैदेनगिरिफोरनि थाखायनो रायजो राजाफोरनिसिम बे बिथांखिया सौहैया। गुबुन फारसेथिं रायजो राजाफ्राबो बेनि सायाव सांग्रांथि नङा होननानै फोरमायथिदों। जायनाखि जोंनि हादराव फ्राय 133 कौटि सुबुं अनजिमा दङ, बेनिखायनो बेकार जेंनाखौ सुस्रांनाया गोरलै नङा। बेनिखायनो गेदेर इन्डास्ट्रि लाबोनानै खामानियाव थिसननो थाखायबो सोरखारखौ खावलायो बिथांमोनहा। सिडली बियाबनि बारग' MLA किरेन बरगयारी बिथाङा रुंसारि जाबाय। बिथाङा थांनाय 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम सिडली बियाबनि MLA जादोंमोन। आलदा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ राजखान्थि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय बिथाङा 31 नं सिडली बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै देरहासारनो हादोंमोन। बिथाङा 1986 मायथाइनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। लोगोसे हारि दानायनि बिथिङाव, समाज दानायनि बिथिङाव आरो धोरोम दानायनि बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाय सानाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे MLA जयन्त बसुमतारी, लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा बिथांनि नखराव थांनानै नुजाथि हैदों आरो रुंसारि किरेन बरगयारी बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो मोनो बेनि थाखाय आरज गाबदों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि रुंसारि किरेन बरगयारी बिथाङा सासे मुंदांखा दैदेनगिरिमोन आरो बिथांखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोराबो मान होयोमोन। आसाम पुलिसनि सासे जवानखौ आलफायाव हाबहैनायनि खौरां मोननाय जादों। आसाम पुलिस बेटेलियाननि जवान कौशिक गहाया थांनाय 3 जानुवारिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा बिथांखौ म्यानमाराव थानाय आलफाफोरनि केम्पआव सौहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला कौशिक गहाया डिब्रुगड़ जिल्ला चाबुवानि जेराइगावनि थागिबिमोन आरो बिथाङा माकुम पुलिस थानायाव पस्टेडमोन।
आसामाव थांनाय 24 घन्टायाव 1254 गोदान कभिड-19 केस मोनदों। कामरुप मेट्र'आवनो 472 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। गासै आसामाव 33,609 सुबुंनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन, जेराव 1,254 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 3.73 जौखोन्दो। भारताव थांनाय 24 घन्टायाव 1,41,986 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। 40,895 रैखा मोननो हादों। दासान्दि 4,72,169 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थांनाय 24 घन्टायाव महाराष्ट्रआव 40,925 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। सोनाब बंग'आव 8,213 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों आरो दिल्लीआव 17,335। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।